No, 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 no. 哎呦我的妈！有人。लड़के फड़ी जा फिर आएंगे लेग पिस बिथाङा बल खालामदों नै इउटुबारा मिस्टार दैमु इउटुबार गोदानलाय रोंना रोङा फालाय बेखौ बिदि नङाना सिदा दानथ' ये बेखौ नायलाय मादि दानखो दिमु रोङाखै जायाखै आयौ रे मा मेन बेपारि जोंनि सोलों आइला मादि फिनिश दंबा बानायनांगौ माबा थिखुनु लालै र' मोदोमखौनो होनसै आरायस'निफ्राय ब्लां आरायस'नि हांग्राया लेखिना लिखो जाबायलै बांद्राय जायो हांग्रा सोर बांद्राय जायाखै थिखलाय हांग्राया जाबाय दा गोदाला बेखौ गोदाखायाना र' हाराम खालामनांगौ बेखौ हाराम खालामनांगौ आखाइ सुखांनानैसो सोरां बारां गाले न'आव नायदोरा न'आव न'निया सिखा गोबौ नङा हांनानै होसिगोन नामा नोंखौ जानो सप्तायाबानो जाबाय दायो मेन बेपारिया नै बिसोर गालाला बरिया चिकेन लेग पिस नै आं दहाय गोदानाया अनार बेफारि जाबाय आङो देवबाथायाव दसे उनाव टमाटर होनसै दा टमाटर हानानै लाखाजोब्बाय मोजाङै संबाय नै दायो जालायखो नोङो बयलार बेफार बेफारि आयौ रे मा खामफ्लाया खामानि गैयालै आं संनायखौल' जानो रोङो बहानि संनाय जायो आंहाबो माबायदि हिनजाव मोनखो नोंबा खाफालासो मिथिगौ इसोरासो मिथिगौ धनिस्का मा आथिं फुरनायानो बिदि Apaan? Gila. गोदाव आलुजों संगोन ना मागोन थ' लोगोफोर नोंथांमोनाबो आं बायदि न'आव जिराय रोजा रां खामायनो गोसो जायो नामा थ' बिनि थाखाय नोंथांमोना जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय दङ नोंथांमोना बे लिंकआव थांनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनांगौ रेजिस्टार खालामखांनायनि उनाव बेहाय माखासे गेम गेलेनांगौ बे गेमखौ गेलेब्लानो आं बायदि न'आव जिरायनो रोजा फैसा खामायनो हागोन आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर बेखौ बोरैहाय गेलेनांगौ आं खिन्थालांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना गोजौआव नुदों आइडि नैबे आइडियाव थुनानै नोंथांमोना गावनि मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय नुदों नटिस नैबे नटिसाव थुनानै नोंथांमोना नैबेहाय माने वेलकाम ब'नास मोननो हागोन आरोना बेहाय 100 रुपिसनि रिसार्ज खालामब्ला 100 रुपिस ब'नास मोननो हागोन 1000नि खालामब्ला 300 रुपिस ब'नास मोननो हागोन 10,000नि खालामब्ला 2000 बिदिनो 5000नि खालामब्ला 8000 रुपिस ब'नास मोननो हागोन आरोना नैबेहाय टाइम लिमिटबो होखानाय दङ बेसेबां टाइमाव खालामब्ला बेसेबां मोननो हागोन 500नि खालामब्ला 50 रुपिस 1000नि खालामब्ला 100 रुपिस माने बेहाय बेसेबांखिनि टाइमाव खालामबा बेसेबांल' मोननो हागोन आरोना बेनिफ्राय नोंथांमोना नैबे नायनो हागोन डेइलि फार्स्ट रिसार्ज डेइलि नोंनि लोगोफ्रा फार्स्ट रिसार्ज खालामब्ला 10% ब'नास मोननो हागोन नोङो
बेनिफ्राय नोंनि गेम आइडिनि लिंकखौ नोंनि लोगोफोरनो शेयार खालामब्ला WhatsApp एबा फेसबुकआव शेयार खालामब्ला सासे मानसिया जुदि नोंनि लिंकजों डाउनलड खालामब्ला 80 रुपिस मोननो हागोन सानै मानसिया जुदि डाउनलड खालामब्ला 90 रुपिस माने बिदिनो साथाम मानसिनो खालामब्ला 100 रुपिस नोंनि शेयार खालामनाय लिंकखौ नोंनि लोगोफ्रा WhatsApp एबा फेसबुकआव नों शेयार खालामनायखौ डाउनलड खालामब्ला माने 300 मोननो हागोन आरोना साथाम मानसिया डाउनलड खालामनानै गेलेयोब्ला रिसार्ज सोनानै बेनिफ्राय नोंथांमोना गेम गेलेनायनि सिगां नैबे शपआव थांदो शपआव थांनानै नोंथांमोना रिसार्ज खालामनांगोन आंना 1000 नि रिसार्ज खालामखानायखा नोंथांमोना 100 रुपिसनि रिसार्ज खालामनो हायो 200 नि हायो 300 नि हायो 500 नि हायो 1000 नि हायो 3000 नि हायो 5000 नि हायो 8000 नि नोंथांमोना जेसेबांखिनि रिसार्ज खालामनो गोसो खालामनानै गेलेब्लानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय एड क्लिपआव थुनानै गुगल पे फन पे फोरजों नोंथांमोना रिसार्ज खालामनानै लाग्रो बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गोजौआव नुदों VIP नैबे VIP आव थांनानै साइन आप बनासाव नैबे डे 1 आव आङो क्लेम खालामसै बेखौ नै आङो 0.3 रुपिस मोनबाय नोंथांमोना डेलि बिदिनो डे 1 डे 2 डे 3 बेयाव होखानाय दङ डेलि क्लेम खालामबाय थाब्लानो जाबाय बेहाय माने फैसा फैबाय थायो आरोना बेहाय आं क्लेम खालामखांबाय दायो आं गेमखौ गेलेनोसै लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना गेम गेलेनायनि सिगां नैबे नायनो हागोन नै स्पर्ट्स दङ 7 आप डाउन ड्रागन बिस्ट टाइगार माइन्सनि दङ जु दं कार दं बिदिनो क्रास दं लुडु दं टिन पार्टि ब्लेक जेक बिदिनो गोबां गेम दं नोंथांमोना जि गेमखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेब्लानो जाबाय आं दायो नोंथांमोननो माइन्सखौ गेलेनानै देखायनोसै नैबे माइन्सआव थुबाय आङो नै गेमा दायो स्टार्ट जाबाय लोगोफोर बेनिफ्राय आं 50 रुपिस होखाबाय नै बेनिफ्राय आङो बक्सखौ खुलिनोसै स्पाइनाव थुनानै नै बक्सखौ खुलिबाय नै आङो नै आरो खुलिबावबाय नै 57 सिम थांबाय एमाउन्टआ बेनिफ्राय दायो नैबेहाय मोनसे खुलिबावनोसै दायो आङो क्लेम खालामसै नै आङो 13 रुपिस देरहानो हाबाय आरो आं गेलेबावनोसै नै लोगोफोर एबारबो आङो 50 रुपिस होबावबाय बेट लागायबाय नै 52 थांबायानो आरो थुबावबाय नै एबारबो क्लेम खालामसै नै 69 थांबाय नै क्लेम खालामबाय दसेनो देरहानो हाबाय आङो आरो एबारबो गेलेबावनोसै लास्ट गेलेनोसै आं एबार 50 रुपिस होबावबाय एबारबो नै नायदो 63 थांबाय नै विनिं एमाउन्टआ 69 नै 76 थांबाय क्लेम खालामसै बांद्राय बक्सखौ खुलिजाजोबा नै 52 रुपिस देरहानो हाबाय आङो गेम गेलेखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेहाय नै उइद्र अपसन होखानाय दङ नोंथांमोना नैबे उइद्र अपसनाव थांदो बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय बेंक एकाउन्ट एड खालामनानै लाब्लानो जाबाय आं बेंक एकाउन्ट एड खालामखाबाय नोंथांमोना UPI ID जोंबो माने उइद्र खालामनो हायो आङो बेंक एकाउन्टजों उइद्र खालामसै दायो बेहाय आं एमाउन्टखौ लिरबाय 1022 बेनिफ्राय आं गासिखौबो उइद्र खालामजोबसै नै उइद्रआव होबाय आङो नै लगे लगे साक्सेसफुल जाखाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो माने बिदिनो गेलेब्लानो जाबाय बेयो आंनि डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव थांखाबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोनाबो थाबैनो डाउनलड खालामनानै गेलेदो रेजिस्टार खालामनानै नोंथांमोनाबो आं बायदि रोजा रोजा न'आव जिरायनो रां खामायनो हागोन आरोना लोगोफोर बेदरखौ एवनो रोङा ना इयो रोङाखैबा माबायदि सिगाङावसोमोन इयो दहायनो मोजां एवखामालासिनो आं फोरोंनायखायसो बिराद खारबोरा जाहैबाय आं बेलासिनोसै ना एसे एवबाव जायाखै मोजां बेखौ लासै होदो खोबहाब एरबाय थादो होमबासो गोथाव जायो ओंख्रिफोरा नंगौ बेखौनो संना जानो रोङाबा मा जागोन नोंलाय हिनजाव गैयाबा बोरै संना जागोन हिनजावफोर गैयाबा बोरै संना जागोन खोस्लिखौलाय मोनामसुखायो दा नोंलाय मोनामसुखा फाइनालि दायो मोनबाय जोंना चिकेन लेग पिसआ आङो र' दरसे हायनानै लानि गन्थं गोलावजों हफ्रायनि र' वाव चिकेन लेग पिस आरो बेयाव लिभार कट दं माबा माबि हेन टेन दंलै हाम्फेया जागोन ना जायाथाय चिकेन लेग पिस मिथिला आं दा एसे साखिनायग्रोनो नागिरदों र' चिकेन लेग पिसखौ वाव मासेबां गुदुंलै सयथिबो मारै जानांगौ बिदिजों आयौ माथो गुदुंथार गरमखा हिट आंहा दहाय चिकेन लेग पिस जाखांनायखाय गैलालै होनबालाय नै धनिसखायासो चिकेन लेग पिसासो धनिसखाया नै धनिसखाना चिकेन लेग पिसा wah ish abang do oke hoaना बिनो आंबो जानोसैलै
दहाय खुरैसे फोजोबखांबाय दायो नै लिभार कट माय बेस्ट चिकेन माय फेभरेट लबार आथा नांलायलायनाय गोरिब अबस्था उफाय गैया टेस्टि लबार आथा नांलायनाय गस्लाखौ गाननानै होख्लायबाय आङो सरकारनि कारपेट बखानायाव जिरायनानै गावहाल' बेदरखौ जाखोलाथारबायब्रा मोसारबाय जोंनो बेदरखौ नायलाय बिहामजो बिखुनजोनो बिमानि हिनजावनि जालि नोंल' जा आरो माबाफोर बुंनांगौ दंबावो नामा खुरैसेमान जाखांबाय दङ गोबां बाथ्रा दङ बुंनो सानबाबो हायाखै आं मावनायखौ जायाखैबा सोर मावनायखौ जादों नोङो आं मावनायखौ जादों आङो थोरसि सायावनो आराम जागासिनो नोंनि सायाव मोनजायाखै माथो आङो बेदरावथ' मालायनिसो नोंथ' फिनाय नङा डाइलग मारिनो फैदों डाइलग मारिनो फैयाखैबा खामानिथ' फैदों आङो सोर बिलाय सोर हामफे ना दावदै गला माराम साम' ओमफ्राय नाय खाथा रागा लंपेन्ट गानबावदोंसो लंपेन्टाबो बुरला बुरला बिजोबनायसो बायनोबो हाया नालाय इउटुबार मानसि साख्रि गैया बाख्रि गैयानो मुजा बायदि लंपेन्टमोन नालाय ओमफ्राय उन्दैनिमोन हामामोन नालाय दानो हासुयो दानो माबाय नालाय ओंखायनो माने ओरैनो न'आव गानसाबला होबाय बिबै हासिना गानहोबाय आरो जायो जोंना बे आरामनो जायोहाय आबै जोंना ने आगाव ओइ नों दे खालामबानो फुआखै दे आयु दे र' नै फारसेखैसो जायो फारसे 哎呦我的妈！ 有人。没过那鼻子白就不累。deh, dangdut. Ayo. Gede nih, ibarat coban kunci lo. Coban taruh deh, jangan deh. Dang mutar. Dangdut. Beri jaga nih, deh, ibarat las. Dan sekarang. Ayah. Ayah. Dan sekarang Moji. Beri jaga bilai. Oh, baiklah kau isi. Samsung iPhone. Ada sekarang ni. Oh, baiklah kau isi. Ada macam ID. Ada. Ayo. Deh, ông deh. Ông. Ayo, habuk kapai. Pandai. Ayo. Rista, gue. Mai besli. Abun dua nih, nak finish mati ini. Ayah. Mai besli. Building. Oh. Building. Ayah. Building. Deh. Dan sekarang, tangan.
Nih. Dosta jala lebe tapan dua. Nih, tuliskan nih. Wow, Billy. Ayo. Gila. Building mana deh? Building. Ro. Kacau kalam berani. Ro, sepanya mentua ro. Nih. Yuk. Miau. Oh.